दिनै जोङो क'क्राझार जिल्लानि नैबे सेरफांगुरिनि जोंहा सेनियर सिटिजेन बे हलाव जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि मोनसे मेल जानानै थाङो एजुकेटिभ मेल। दा बे मेलाव जोङो गोबां बाथ्राखौ जों सावरायनानै माखासे थांखिखौ जोङो नाजावनानै लायो। दा बे थांखिफोरनि मादाव गिबियाव जोङो जोंनि गोदोनि अल बड' स्टुडेन्टस इउनियननि उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बै सोमावसारनाय समनि जिथु दाबिमोन बड'लेण्ड हादोर रायजो सोरजिनाय आसामनिफ्राय गावस्रानानै जों बिनि सायाव सावरायो आरो जोंनि एक्स बड' भलन्टियार फर्सआ अरायबो गोदोनि जोंनि बे स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्ड रायजोनि थाखाय जोङो सोमावसारलांबाय थागोन, जोङो हाबा मावलांबाय थागोन होननानै दिनै जोंनि गोदोनि जायफोर एक्स भलन्टियार्सफोर बिथांमोना दिनै बेवहाय ज' जायो आरो बे थांखियाव बयबो मदद खालामो। बेनिखायनो जोंनि खामानिया जागोन जे जेब्लासिमहालागै जोंनि बड'लेण्ड रायजोआ सोरजिजाया अब्लासिमहालागै जों जिराया जों हाबा मावलांबाय थागोन आरो बेखौ मावफुंनो थाखाय जाफुंहोनो थाखाय जोंनि एक्स भलन्टियार फर्सआ जोंनि गोदोनि जेसेबां जोंनि भलन्टियार्सफोर दङमोन, आबसुनि अरकार दंमोन आरो बै संगठन जायफोर दङमोन लाइक माइन्डेड अर्गेनाइजेसन बिथांमोनखौ लाफानानै जोङो जोंनि बे सोमावसारनायखौ दैदेनलांगोन होननानै जोङो थांखि लादों, जोङो मिजिं खालामदों। बेनिखायनो बिनि थाखाय जोङो मेल मिटिं लागोन, हाबाफारि लागोन, जोङो कनभेनसन खुंगोन, जिल्ला जिल्ला जों कनभेनसन खुंगोन, आनसलिक कमिटिखौ जोङो गोख्रों खालामगोन आरो बेनिफ्राय बे दाबिखौ जोङो सम सुजुग बायदियै जों बेखौ दैखांलांबाय थागोन आरो बिनि थाखाय जोङो गासैबो जोंनि रायजो राजाखौ आरो बेनिफ्राय जोंनि गोदोनि जायफोर लाइक माइन्डेड जेब्ला अर्गेनाइजेसनफोर बिथांमोनखौ जोंजों मदद होफानो, जोंजों ओंखारफानानै जोंनि बे हाबाफारियाव दिनै बड'लेण्ड सोरजिनायनि जिथु सिमां उपेन्द्र ब्रह्मनि जिथु सिमांमोन बे सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंनो थाखाय जोङो नाजागोन, जुजिगोन आरो बिनि थाखाय गोनां जायोब्ला जोङो आरो गुबुन गुबुन जोंनि गेजेराव जायफोर संगठनफोर दङ जेरैहाय आबसु दङ, जेरैहाय एक्स एनडिएफबि दङ, जोंनि एक्स बिएलटिफोर दङ आरो रायजो राजा गोबां गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफोर दङ। जों बिथांमोनखौ गासैखौबो मोनसे समाव लेंबोनानै मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों जों ज' खालामनानै जोंनि बे दाबिखौ मोनफुंनो थाखाय जोंनि सोमावसारनायखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जोङो नाजालांबाय थागोन। दा बेखौनो जोङो दिनै जोङो सावरायदों आरो बेजों लोगोसे जोंनि सार जोङो नुनो मोनदों जोंनि बड'लेण्ड हादोर दाबिनायनि गोदोनि जिथु आन्दलननि जिथु स्पिरिट बे स्पिरिटआ गोमालांनायखौ जों नुदों, गेजेराव गोबां गेप जालांबाय। दा बेवहाय जोङो रायखांनांगोन जे गोदो जेरैहाय अल बड' स्टुडेन्ट इउनियना आन्दलन खालामदोंमोन, बिनि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन आरो बेवहाय गोबां स्ल'गानबो होदोंमोन जेरैहाय बड'लेण्ड मोनाबा जों गोजोना, जों जिराया, एखेबारे राज देंगे मा होनना बुंगोन जान लेंगे राज लेंगे बेफोरबायदि अनेक स्ल'गान होबोदोंमोन। खिन्थु बे स्ल'गान होनाय जायफोर अर्गेनाइजेसन बे अर्गेनाइजेसनफोरा खिन्थु जोंखौ थगायनाय बायदि जादों। बिथांमोना आसोल जोंनि जिथु थांखिमोन दाबिमोन बिनिफ्राय दोरोदलांनानै बिथांमोनखौ जोङो बांसिन राजखान्थिथिं आगान सुरनायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो बिथांमोना दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि दाबिखौ बिथांमोना नागारबाय, बिथांमोना रायखांलिया। बिथाङा दिल्ली सरकारजोंबो सावरायनाय बा बे रोखोम मोनसे दाबिखौ लानानै दाबि दावा खालामहैनाय बे रोखोम खामानिफोरखौ जों मावनायखौ नुवाखै। बेनिखायनो बे जोंहा गेप्स थाबाय गोबांनो, खारन जोंहा बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बे सिमांखौनो लानानै बिथाङा माबा खालामदोंमोन, सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय रायजो राजा गासैबो ओंखारदोंमोन आरो बिनि गेजेराव गोबां जोंहा मुंख्लं जालांबाय, गोबां जेल खाथेनांबाय, गोबां बुख्रुब जाबाय, सुख्रुब जाबाय, न' बां सावजाबाय, जिनाहारि खालामजाबाय, सानथ्र'हायै दुखु खैफोद जाला जन्थ्रना सहायबोनांबाय। दा बिनि उनाव जोङो बे बड'लेण्ड रायजो बे दाबिखौ नागारनायनि बाथ्रा जानो हाया। बेनिखायनो बे दाबिखौ दिनै जोङो दैखांफिनदों, लाबोफिनदों आरो बेखौ लानानै जोङो ओंखारफिनगोन, जुजिफिनगोन जेब्लासिमहालागै जोंनि बे दाबिया जाफुङा। बेनिखायनो जोङो खावलायदों
जोंनि जायफोर माहारियारि आफाद बे माहारियारि आफादफ्रा दिनै बे दाबिखौ लानानै बयबो सिरि मोनखांनांगौ मदद खालामनांगौ हेफाजाब होनांगौ ओंखारनांगौ आरो गोख्रैनो बे दाबिखौ मोगथाङाव जाफुंनायनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ।